खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी बे समाव खारबाय थानाय समावनो गंसे पार्सेल गारिया हरखाबै अर खामनाय जाथाय नंगौ बिग ब्रेकिं आपडेट क'क्राझार सोहोर फारसे फैनाय कारिगावनि ओनसोल एबा कारिगाव साखाथियाव 30 नं राजा लामायाव वेस्ट बेंगलनि गंसे गारिया एबा पार्सेल गारि जेरै अनलाइन खालामनायनि माखासे मुवा बेसाद फ्लिपकार्ट एमाजन बायदि बायदिनि अनलाइन खालामनानै मोनसे गंसे गारिया हरखाबै मिथिस्लाबै गारिया अर खामनायजों लोगोसे गोबां मानि मुवा बेसादा साय हांगार एबा खामनानै साय हांगार जानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे समाव नोंथांमोना डिसप्लेनि गेजेरजों रोखा नुदों गोबां मानि रायजो राजाफोरा बे हरखाबै माब्रै अर खामनानै बे गारियाव थानाय मुवा बेसाद लाख रांनि जा मुवा बेसाद अनलाइन खालामनायनि बेसाद दंमोन गासिबो खामनानै साय हांगार जादों आरो गारिनि नाम्बारानो जाबाय 30 नं राजा लामायाव कारिगावआव गंसे खारबाय थानाय गारिया WB 174761 पार्सेल गारियाव हरखाबै मिथिस्लाबै गंसे गारिया अर खामदों आरो बे अर खामनायाव गोबां मानि लाख रांनि पार्सेल दंमोन थामहिनबा मुवा बेसाद अनलाइन खालामनायनि मुवा बेसाद एमाजन फ्लिपकार्ट बायदि बायदिनि बे पार्सेल दंमोन बे गारिनि सिङाव आरो मिथिस्लाबै माबोरैहाय बेबायदि अर खामदों दासिमबो मिथि मोनाखै मानो होनना बुङोब्ला बे समाव हरखाबै अर खामनाय जाथाय कारिगावनि साखाथियाव थानाय राजा लामा नेशनेल हाइवेनि गेजेरावनो बे जाथाया जादों आरो गारिया मिथिनाय बायदिब्ला खारबाय थादोंमोन आरो बे खारबाय थानाय समावनो दाव अर जोंनानै गोबां मानि गारि सिङाव लांनाय एबा सोनाबनिफ्राय सानजा फारसे जा गारिनिफ्राय मुवा बेसाद लांदोंमोन बे खामनानै गोबां मानि साय हांगार जादों होननानै जों सुलुंनिफ्राय मिथिना मोननाय जादों। बिग ब्रेकिं आपडेट खारबाय थानाय गारियाव गंसे हरखाबै पार्सेल गारियाव हरखाबै अर खामनायजों लाख रांनि मुवा बेसाद खामनायजों साय हांगार जानायखौ बे समाव नुना मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला बेबायदि माबायदि खारबाय थानाय गारियाव अर खामनानै साय हांगार जाखो गंसे पार्सेल गारिया राजा लामानि गेजेरावनो पार्सेल गारि जे अनलाइन खालामनाय मुवा बेसाद दंमोन आरो बेफोरबायदि अनलाइन खालामनाय मुवा बेसादा माबोरैहाय खामनानै साय हांगार जादों जों बे जोंनि भिजुवेलनिफ्राय जों आबुङै नायना लादोनि। गोजोनथाव खौरां नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेमोरियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां MRM मेमोरियेल हस्पिटालाव मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेमोरियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेमोरियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेमोरियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार मेडिसिन इमारजेन्सि मेडिसिन पेडिट्रिशियान पेथोलजिस्ट जेनेरेल मेडिसिन डायबेटोलजिस्ट OBS एन्ड गाइनो कार्डियोलजी जेनेरेल सार्जन न्यूरोसार्जारि एडभान्स लापारोस्कोपिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट अप्थमोलजिस्ट सार्जिकेल गेस्ट्रोएन्टारोलजिस्ट न्यूरोसाइकेट्री ऑन्को सार्जारि डिपार्टमेन्ट डार्मेटोलजिस्ट ऑर्थोपेडिक्स रेसिडेंशियल मेडिकल ऑफिसर इंटर फैसिलिटी यूनिट फिजियोथेरापी रेडियोलॉजिस्ट हिस्टोपैथोलॉजिकल डिपार्टमेंट यूरोलॉजिस्ट इमरजेंसी डिपार्टमेंट सिटी स्कैन एक्स-रे पैथोलॉजी डिपार्टमेंट वैक्सीनेटर डिपार्टमेंट आरो MRM मेमोरियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां मिथिनो थाखाय नैबे 9854081948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।